नै जोङो बङाइगावआव ओरै थांनानै बेरायनो फैबाय ज' लोगोफोर नायलांदो ससेनिफ्रायसो जाबाय आं लानाय जायासै बङाइगाव इउनिभार्सिटियाव फैगोन जोङो मा मोनो नायलांसै इउनिभार्सिटियाव फैगोन जों मा मोनो नायलांसै लोगोफोर नायनानै लादो फैनायबो जाया दिनै औ हा बेगफ्रावबो नायनांगौहाय बेरायनो फैबाय दसे हा गुरुनि अननायाव फैनो मोनदों बाव हाबसिगोन दखानाव एसे नायनानै थांसै लादो साबिखाया sama dah gua masih sehat kayaknya mau gimana mau sedih sih kalau nggak ada lagi sih soalnya 라떼 문제 만한 거 먼저 보내 이거 델라이드라 인물이야 Saya berenang konser juga, mau ikut di sini minta geremba. Mana ini apa? Ini musuh tadi, saya bikin. Nah, nggak? Kalau nih, lu ngajak aku tuh kemana? Karena lu nggak boleh. Đây, đây. Tao thử làm nó phải không? Cái sao tiền này? Mà hả? Selamat datang Malay. Hey, itu lu dia. Jangan hai berang-berang nu. Jangan nisra. Depan ini macam-macam kan. ये देखिए 3000 299 3299 이렇게 담아 10,899 Saya tak saya kau punya cuma lah, kisah lah kau punya lah ni, lah nak malah ni. Oh, betul. Nanti kita lah ada apa? ham saja. Apa ni? Kau kalau sep, kamu sep. Para kalau apa yang sang? Oh, dia kalau apa yang sang kan? Lah. Babumun hama masa video malai. Kita tahu. Kita dah kan bila masih smart, Pepsi. Hah? Pepsi. Ayo. Sesalah dengan itu. Biar. Boleh aku nunggu. Rai dah saya. Malam-malam hampir eh. Jengkau pulang ni mama lah pak. Pulang ni jengkau.
दार्जिलिं जानो हायाहाय जानो हाथ'ला बुरजा जागोन अमा बेदर अक्ट'पास नामा मासे गिदिर गिदिर नै दाउआ जोंना मानसिखौ हर ओरै हर जादो जादो लाबाय जादो दे माने गिदिरखौ लाबो जाथारदो बेरायनो नों बेरायनाय ना आयु Udah jangan dulu. malah pentai mah Dah aku kan nang gua. angin kanan bere deh aku gak bisa Kamu jangan diiran mun jangan lupa. Lo Beri saya nang mun malah bisa naik tau. Next time selanang go. 그리 크지 않아 단지 조용히 Baik. 하루를 정리하고 Kursi calongan terus kamu narik sini. Ani aku baik deh. 그만 샤워와 Jangan. 네 기타 소리와 너의 따뜻한 불빛에 조용히 잠들고 싶을 뿐이야 Kayak gimana kan ada mama mesti bagan Nah, ini ngapain belum makalah si nuralai deh Malah bagan ada esi oh bahai deh isi musa deh julma बागानानो थैनो बायदि जि मोजांखा खोम खोम खोमसि नुलायनाय जि मोजांखा नाय रबार बागान जा बियो जों ओरै बेरायना फैबाय नै नाखौ नायनोसैलाय दे बैयो नुखायो नै बागाना रिउ रिउखा नाया बुरजाथार ना देनां जा मोनजासिगोन फुबाय नालाय बेखौ हमबा जों फैखागोन बाव हाबनो हाया ए जेजों माबाबासो गोथौ खय बिगा जागोन बे फुख्रिया साराय सात ओरै थांबांसै आरो ना औ थांसै जि मोजांखा थान्दानो जि गिदिरखा बागाना आयु नायबिलाय बेखौ जावजागोन ना फुख्रि राजकुमारि औ नायफैनाय जोथोन लानाय औ खानांगौ जोंना एकदम साख्रि मावबाथाय ओरैबो जासैहाय दैयाव माबानाय ना रानला बेनिफ्राय बेनो लास एप्रिल फैबायना दा माबा सिगांसो ओंखारसिगोनसो दैया ओरैबो जावजाजोबथारो बेखौ बेंनांगौआ खम बेखौ बेंनांगौआ साधारन नङा बेबो बे रबार सिङाव पिकनिक जाफैनोसै माबा मालाबा बे रबार सिङावसो खाबायनोथ' बिराद मोजां मोनो बाव औ ओरैबायदि मोजां मोनखायो माने बे गायजेननाय अबावबा बेरायनो फैनाय बायदि मोनलायबाय ना हो दार्जिलिंआव फैनाय बायदि मोनाखै Darjeeling badi pura. औ दे एसे मोसा ओंखायनोथ' दे
गुसु मोजांथार फ्रेस फ्रेसनो ना जि मोजांखा बिराद गोजोन थान्दानो बागानाव हाबनानै मोजां मोनबाय गथ' गोरलै बादि नुखादोंमोन जोंहा गोजां बावाखै जि मोजांखाहाय आयौ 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 थान्दानो सोमखोर सोमखोर नै दा देग्लायनि बिनिफ्राय हाबाय औ बे थांनाय बोसोरनि बिनिफ्राय ससेया बे बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम हाखांबाय बोसोरब्रैसो जाबायलै ओमफ्राय गोदान हाखां वा बागानानो जि मोजां बेसेबां समायदों आयो ओइ जाबाय जाजोबाखिसै दोनफिन दोनलाहाय मोजां मोनो गोसोखौ गोजोन मोनो सम्पति बेफोरबो मोनसे ना मावनांगौ ओंखायनो मावनाय दांनायजों इसोरनो दान होनायजों मावनाय दांनायजों इसोर दान होनायजों बेसेबां समायो इसोरनि सोरजिनाया गुसुथार गुसु थान्दा थांनो बालायनाय जि मिनिबोबायहाय नै रबारा फसरनानै माबायदि मोनखो कावेल बायदि जायो औ ओमफ्राय बे गारि टायार माबा टायारफ्रा मोनामोनो एसे बुरजाथार कय कुन्टेल जागोन बेबा नै बिसोर सिगां हानाय ओमफ्राय नै बिसोरो माबा उनाव हानाय बिसोरो उनाव प्लेट बानायनाय बेखौ ना गुफुर गुफुरा दिनैनि ओमफ्राय नै बिसोरो फुराना फोरानबाय सान्दुं गैयाबा अराव फोराननांगौ ना अ मेसिना बेलाय बिदिनो दोननानै अर सुयो हरजाय अर सुनायखौ नायना उखुन्दैल' नांगौ नालाय बेनो अ अर सुबाय उखुन्दैजों ओमफ्राय गोमो आराम खालामबाय बिदि सुयो औ ओमफ्राय बेयाव बै थांबाय औ माबाजों बै सिङाव बे ओरै बे माबायावनो गुदुं फिसा ए बाहाय अजरायबाय अजरायबाय नालाय बेनि माबाया ओरै थांबाय बैजों उखुन्दैयाव ओमफ्राय बेखौनो उखुन्दै बेहाय नायोना कारेन्ट सोनाजोबो औ रबारा जायगाया जि मोजां जाबायहाय जायगाया फिदाम ओरैबो बर'फोर दं नामा गामि मोजां जाबायहाय आं मा टावेल गुफुर गुफुर फिसा फिसा लामखियो बेखौ लबार होनना मिथिगौ आं बे गोजाखौ बे गुफुरखौ आं बिदि जागोन होनना गुफुरा गोदानखाय माबायो फार्स्ट नालाय जि मोजां लामखाबाय औ जाबाय थांसै मोजां मोनो गोसोखौ खांख्ला बादा बाजाराव फैबाय जों आयौ आब'आ बायदों भिडिअ खालामदों अरजाया भिडिअ खालामदों बोरो बबेथिं लायो खेबसेलाय जुखामा बेसेबां जाखो दाउआ बायदो जुखामा बेसेबां 20 थाखा हा
진짜 비싸. 하면 돼. 오빠, 어디다 정말. 사장님 많이 살라. 이제 야. Kenapa nih nang kadang hak kadang samul kadang रिक्सा गाखोफिनसै जोङो थांसै न'आव बेरायना फैबाय जों थांबाय उसुबिदा मोनाबा ओमफ्राय उसुबिदा मोनो जंखायगासिनो जंखायसो हाबावो आं बिराद उसुबिदा मोनो बिशाल मोनबाय मोनबा माइनफ्रा फ्रि जायो माइन्ड फ्रि जायो बिराद मोजां दानोथ' जों नुयैखौ नुफेरबाय आरो मोनजायैखौ मोनजाहैफेरबाय जों बेखौ थांना नुनाय नङामोन ना बेरायहैनानै बिराद खुसि मोनबाय मालाय बेरायहैनायखाय बिराद मोजां बेरायहैखाबाय जोङो गोजानावनो थांनो रोङा नालाय जों बेयावनो थांनानै गोजोनसै आरोखि ना बाजार मोनबाय